गुड मर्निं लोगोफोर बोसोर गोदानखौ बराय हरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसेबाव बराय हरबाय जोंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव जोंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेल नै लोगोफोर नैबे बेदरखौ लाबाय आरोखि ना रायजोफोरनो जाहोनो दा बेखौनो लानोसै साबेसे फैगोन मानसिफ्रा थांनो हायो नोङो गासिबो आरो गामिनि सामब्रामखौ हाखानानै लाखानोसै आङो गामिनि रायजोफोर ओंखारगोन बैसागो मागिगोन आरोखि न' सामब्रामखौ बेयाव हानसै ये एवला बायदोसो दाबा उन्दुलांबायानो मेंबाय थायो मुलि जाबायना संथारायनि नामालाय खेलाया दाबो जाजोबाखै दा मोना गाबोनसो गाबोनसो आं खेला नायनोसो थांनो ओंखारदोंमोन आरो दा नै ओरैहाय रायजोफोर फैनो ओंखारलायबाय नालाय थाब फागिनो माने आङो दा रेडि जाखांबानो बिसोरजों नुजाखांबानो थांनोसै आङो नै बेदरा लाखाबाय ओरैजाय सारायाव सामब्राम बानलु एवबाय आरोखि एवबायानो नै नायलांबाय थादो लोगोफोर एसे बेदरखौ एरनानै लानि अमा बेदर लोगोफोर दै रानबाय मोनबायानो आरो खोबहाबना दोननोसै आङो दा गामिनि रायजोफ्रा हिन्जावफोरा माने मागिना फैगासिनो दं आरोखि ओमफ्राय बिसोरखौ भिडिअ खालामना लाखिनो नागिरदों आरोखि ना फैगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय था बिसोरो दिनै मा जाहोनाय लोंहोनाय जायो माबोरै बरायनाय जायो जों दा बेखौनो नेगासिनो दं आरोखि बै समाव लोगोफोरा साख्रियानो जायाखैमोन नोंना दासो साख्रि जागोन गणेश मोननाव थाबानो लोगो मोन्दोंमोन ना जोङो नोंथ' आरो गणेश मोननावसो थायोमोन बै समाव deh mas ini ada yang sini deh yang sini थांनाय बोसोराव लोगो मोनफैयासैना जोंहा थांनाय बोसोराव लोगो मोनासैना एबारसो लोगो मोनबाय
जोङो खेबथार आरो बुरैखौ खेब खेबाखै जों आरो बैसागोनि आरोना थांनाय बोसोरावथ' जोंहा फैनोबो सोलाबासै एबारसो थांनाय बोसोराव गैया बै आगोलनि खनसेयावसो दंमोन ओमफ्राय एबार फैनो मोनबाय आरो मादैयाबो लोंदो लाय दङ लाबो न' सिं लायनो सारजोब्बाय आरोखि गामिनिफ्रा मोसाफैदों आरोखि मोसाजोब्बाय
Ini dong mana lah? Nah, ini sih awal sana. Kan mana deh? Belum saya besar kedan nih belum saya belum menakin aja kira dulu gas belum saya belum naik kok lihat itu nah itu tasku Pakai dong, malah sih, pakai dong, apa? Pakai dong, sudah jelas. Ya, kan sampai tangan yang sudah. Dia boleh. Babre, pakai dong bu. Pakai dong, kiri jai termini yo. Onka. जाखारगासिनो नै अन माबाखादों आं Putar madoi. Musadu madia musafara mado. Musada. Kau pulang lagi. Lawan tangan dulu. Ya, ya, dulu. Putar aboy. Musa ada.
लाइक शेयर एन्ड कमेन्ट होनलांनांगौ ब्रा दाजि दे लाइक शेयर एन्ड लांबाय मादिया मुनायाव मबाइला सार्ज जोब्बाय लोगोफोर नै दिनैनि बे मागि फैनाया जाहैबाय जों गामिनिनो आरोना जों गामिनि माने हिन्जावफोरनि ग्रुप बियो आरो जोंनि हौवाफोरनि ओंखारथ'वाखै ओमफ्राय बिसोरो दा गामियाव मागिजोबगोन आरोखि ना जोंनियाव दा मागि फैदोंमोन बेनो आरोखि सार्ज जोब्बाय गैला जाबाय दे